BPM long live BPM long live जय BPM नि जय BPM नि 9 तारिख एप्रिलाव आसामनि बिधान सभा बा एमएलए इलेक्शन जानो फैगासिनो दं जों बिपिएफ बा एनडिए हिसाबै गोख्रों प्रस्तुति रेडि जानानै दं आरो नोंथांमोना दिनै नुदों बे नन्दिपुर प्राइमारियाव गोबां जोंनि रायजो राजाफ्रा बेयाव नुजाफैदों आरो जोंनि मेलाव जोंखौ हेफाजाब होदों जों बहाय रोखायै बुंनो हायो जिहेतु जों थांनाय बिटिसिआव हारसिङैनो 28था मोनदोंमोन आरो दिनै जोंजों लोगोसे एनडिए बा बिजेपि दला जोंजों सामिल जाबाय गतिके बाव रायलायनांगौ दरखार गैया बेयाव आरामसे बिपिएफनि केन्डिडेट बा एनडिएनि केन्डिडेट जोंना सभाराम बसुमतारिया बे देरहानाया रोखा अन्य भाव इउपिपि बा आइ कंग्रेस खुनु बिकल्प गैया जेबो जाहोन गैया गतिके नोंथांमोनाबो नुगासिनो दं जेरावखि जोंनि मिटिं बेवहाय लोब लोब बेयाव जोंनि माबा मिटिङावहाय जोंजों हेफाजाब होनायखौ आरो दिनै इउपिपिएलनि बिराद मानि वार्कारफोर सापर्टारफ्रा जोंनि बिपिएफ दोलो हान्जायाव हान्जा हान्जा हाबगासिनो दं बेखौनो जों बुंनो हायो बिनि जाहोनखौ गतिके इउपिपिएलआ दंब्लाबो दिनैनि दिनाव इउपिपिएलआ गैला खारन प्रमदआ इउपिपिएल दलनि बेयो सासे बिगोमामोन प्रेसिडेन्ट दिनै गावनि दलखौ गारनानै बियो रायजो सभानि एमपि जाहैबाय बेहाय बियो बुजिखाबाय इउपिपिएलआ थैनोबो एबारनि बे बिसायख'थियाव बा एमएलएआव सासेबो देरहाया बेखौ रोखा मिथिखाबाय बियो ओंखायनो दोरोदनानै थाहैखाबाय बेसेबांसो जौखोन्दो मोननानै देरहासार जागोन होननानै सानदों जोंनि बिटिसिआव 15था दं 15थाखौ मालायखौथ' जों बुंनो हाया 15थायाव 15थाबो 100% बियो देरहाजोबगोन बे फाक्का फैबाय थानाय बिसायख'थिनि सोमोन्दै रायजो राजानो मा मिथिस सानो फैबाय थानाय देरहाखांनायनि उनाव जिहेतु जोङो बिटिसिआ अलरेडि आसामावथ' बे बिजेपि सरकार जाखाङो आरो बिटिसिआव जों अलरेडि बिपिएफ सरकार जाखाबाय जोंहा बिपिएफ सरकारा जथेस्थ' दा आरो फान्डबो जोंनो होलांखाबाय जिहेतु नरेन्द्र मदिया दाख्लै 13 तारिखआव फैनो हायाखै बेयाव 1100 कोटि अलरेडि जोंनो दालां लामा बिभिन्न समस्याखौ समाधान खामानि मावनो थाखाय 1100 कोटि होलांबाय आरो बिटिसि एकर्डआव जितु जोंनि आसामनि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा 1000 कोटि लामा दालांनि बिटिसि डेभेलपनि थाखाय होलांखाबाय गतिके 5 बोसोराव जे खामानि जायाखैमोन एबार 3 गुन खामानि डेभेलप जागोन बिटिसि ओनसोलाव